आङो दिनैनि बे बुब्लिखौ मोननानै गोसोआव खोब रंजाखांनाय मोनदों। बिथांमोना मिथिगौ आं जेरावखि थाया मानो आं बुंबाय थाखायो जे बर' हारिया आलादा रायजो मोनागौमानि जोङो दलर थानाय नङा। बियो एबसुजों जोबनाय मोनसे माहारियारि दावहा नङा, बियो बनसुजों जोबनाय मोनसे माहारियारि दावहा नङा। बे हारिया राव हारिमु आरो सासे आरो सानै दाउथु बायदि जरासे थाब्लाबो जोङो बे हारिनि थाखाय आलादा रायजो नांगौ होननानै गाबज्रिबाय थागोन। बर'फोरनि सतबांसा, बे सतबांसानि मोन्थोरानो जोंनि बिखा बिखो दिनैसिमबो खामग्लिबाय थादों। दहाय बिथां मानगोनां सत्यजित बिथाङा खोब मोजां मेहेरगोनां देंखो बोलांबाय। दाबोनो सिराव थाङो आरो दाबोनो जांख्रि थाङो। दहाय आंबो सिरि जाहाज सिरि मोननाय बायदि बोरैबा मा होनगोन मा मागोन मा बुंगोन जरिन्थि सारखाथानि रावखौ मोननानै सिक्सिलनि दुफाफोरनि आयेन खालामखौ खोनासंनानै गावखौनो गाव गोमब्रि मारि हाबनानै लाजिखांनाय आं मोनदों। आरो बिथाङा सोंदोंबो बे आंनि बिदा फंबाय बर' बिदा फंबाय बिथांमोना बुजिदोंना बुजियाखै? अब्ला आं होनदों ओइ साजोंबो बुजिदों, नोंथाङा जेखौ बुंदों जों बेखौ बुजिजोबदों, नाथाय जोङो दिनै लाजिदोंसो। एसेबां बे बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो थगायजाबाय, दिनैबो बे पस्ट मडार्न वार्ल्डआवबो थगायजागासिनो दङ। जों बेखौसो साननानै जों लाजिदों सार। जों नों बुंनायफोरखौ फिरि फिरि मिथिजोबदों। जोंनि बिखाया गावो नाथाय खुगाया गेवा होननाय बायदि जादों। आं बेखौ मोजाङै रायजोबो खोब दुखु गोनां। बेखायनो आं बुंदों खनसेबाव बनसुखौ आङो थेंकिउ होनदों। आंनि गोसो सिङाव बे रिजोलेसनखौ लानानै गोनो गोथो आरो गुदु गारा मोनदोंमोन रायजोफोर। नाथाय आङो बुङाब्लानो थानो हानाय नङा। I will have to tell my brothers and sisters. आङो बुंथारनांगोन आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा रायजो राजा बर'फोरखौ जेब्लासिम आंनि बिखायाव 14 बर' बिमानि थैया थागोन आङो बुंबाय थागोन, आङो बुंगोन आरो जावरिबाय थागोन। आङो बेखौनो दहाय बनजितखौ बुंदों, मिडियायाव मोनसेल' बाथ्राखौ बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया। मा रोखोमनि बिसिया मा जाखो, मा रोखोमनि बिटिसिया मा जाखो, मा रोखोमनि बर'नि थामथि जोबथा एकर्ड फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ एकर्डआ मा जाखो? अब्ला बनजित फंबाय बेखौल' होन, हमें बड'लेण्ड नहीं दिया है, we have not got Bodoland, that's it and nothing else required. रायजोफोर, मैया दाखालिसो आङो बेखौनो रुजुबाय थादोंमोन। बर'नि थामथि एकर्डनि मेम'रेन्डाम बानायनायाव, MOS बानायनायाव आंबो दंफायोमोन। I was part and parcel of the entire program. IAS अफिसार जयन्ती खाथारा दिनै बर' हारिनि थाखाय गावनि गोग्लैसोनाय थानाय ट्राइबेल हारिखौ फोजाखांनो थाखाय खनसेबाव बे बोराय बैसोआव गावनि पेन्सनाव मोननाय दान बान्थाखौनो गारै गारै गिदिंबायदों। बेथा बोरै मदद होनो हागोन, बोरै मदद होनो हाया, बे बर' हारिया बोरै थांनानै थागोन, बे कार्बि हारिया बोरै थांनानै थागोन, नर्थ इस्टनि ट्राइबेलफ्रा सोबख'जानाय गादब जानाय निफ्राय दिनै बोरै बारग'नो हागोन, बेखौ लानानै बिथाङा दिनै सानदों। आं अब्ला सानबाय जोंनि गेजेरावथ' बेबायदि आयेन कानुन गोरों, हानि गोरों, लेखा फरायबाय थाग्रा, दफानि उनाव दफा होनबाय थाग्रा आलाजनाव ग्लाल बिथाङा सासे। नाथाय बे सासेल'जों जाया आरो मा, बे सासेल'जों जाया आरो मा। बेखायनो आं बुंदों एबारनि आन्दोलनाव मा डाक्टार मा इन्जिनियार साफ्रोमबो बर' लेखा गोरोंफ्रा जायफ्रा रिटायार जाबाय, साख्रि बाख्रि गैला, बिथांमोना दिनै बनसुआव लोगो लाफैनांगौ आरो मा, बिथांमोना दिनै एबसुआव लोगो लाफैनांगौ आरो मा, आरो आन्दोलनखौ थुलुंगानांगोन आरो मा, आं बेबायदि सानदों। दावहा नाङोबा सुथुरजोंहाय नोंथांमोना स्पार्टाननि सिलखौ, स्पार्टाननि दावहारु रमान सलजारफोरनि बे जे होबथाग्रा दाहार नुबाय नामा? मानसिजों समान आरो बेबायदिनो पृथिबीखौ जै खालामदोंमोन दां। आङो सानबाय बेखौ सोर फोरोंबोआ, बबेनिफ्राय मोनबोखो?
आङो सानदों आरो मा एफा फिसा दाहालजों ना गावनि बिखाखौ होबथानो हायो ना गावनि मोखांखौ होबथानो हायो ना गावनि उदैनि गाहायाव होबथानो हाया You cannot fight with this दाहाल आं सानबाय थायो बे सेरनै सेरथाम बे फारलानिख्रुइ बै बे एकबारनि सेरबा सुग्रा बे माइ सुग्रा फारला गिदिरा रायजोनिया बेखौ लाबा एसे साबसिन जाबावगौ नामा सानो आं I don't know बे मोनसे दिन्थि बे मोनसे सानस्रि जोंनि खर'निफ्राय जोंनि बिखानिफ्राय सोरजिनाय बे जिनिसा मावनायाव दांनायाव बेरखाङो दिनै आं बेखौसो बुंनो लुगैदों हिस्टोरियान जारिमिनगिरि बर'नि नायल' जाल' सासेल' जारिमिनगिरि बिथाङा दंफैयो निश्चय आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा आंखौ कारेक्ट खालामगोन आं बिथांनियाव खावलायखाबाय माखासे बिराद गाज्रि हुदा दं बर'हा बेनिफ्राय जोंनि इमिडियेट रेक्टिफाइ जानांगोन आं दहाय फुङाव सानबाय थादों बोलो रायजो राजा महाराजा गोनां बे जाथिया सिखोना जोहोलाव बिर दैमालु सोमदोन थेंफाख्रि बासिराम जोहोलावनि उनाव जोहोलाव जोनोम जादों नाथाय बिथांमोनाबो जोंनो बे हारिखौ थांनानै थानायनि खरलबसे हा सोरजिनानै होनो हायाखै अब्ला जोंनि बोलोआबो खामानियाव होआखै नामा बै समावनो होआखै अब्ला जोंनि बे गोहो आरो बोलोआ गिलु बालु हा हु गोनां बे बर' हारिया बिटिसिआव हा मानि बर'नि हाजोब एखम्बा मैया दाखालि जेब्ला कर'ना जायो मैया दाखालि बिजेपिनि मिस गभर्निंआव आङो मारवारिफोरजों सावरायो बाङालिफोरजों सावरायो जे नोंथांमोना बिजेपिखौ मोजां मोनो बिजेपिनो भट होयो बे बाराव मा बुंगोन अब्ला बिथांमोना बाङालिफ्रा बुङो मारवारिफ्रा बुङो मा बुङो मिथिगौ हा हु गासिबो ट्राइबेलफोरनिजोब बिगासेबो गैया जोंहा मावनानै जानो नोंथांमोननि बड'लेण्डआव जोङो बेबसा आरो बिजनेस नङाबा जों माबोरै थांनानै थागोन हा बु मावनायनो नंगौ बे बर' हारिया हा हु गोनां गिलु बालु गुरला गुथा गायग्रानि गायग्रा बोरि हानि बोरि हा गासिबो दंजोबो थेवब्लाबो दिनै जोङो मानोबा थगायजाबाय थादों गोदोनिफ्रायनो राजा महाराजा जोहोलावफोर दङ थेवब्लाबो बे बर' हारिया थगायजाबाय थादों आरो दिनैबो जेब्लासिम बे बर'नि थार्ड एकर्डआव प्रमद बर' एबसु अर्थात आं बुंनो गोसो गैयामोन दिनै इउपिपिएल गभर्नमेन्ट लादों बिथांमोना आयौ आं प्रमद बर'खौ बुंनो नागिरदों एन्टायार एबसुखौ आं बुंनो नागिराखै खारन बै समनि एबसुआ प्रमद बर'नि एबसुआ प्रमद बर'नि बुंनायजोंनो गासिबजोंबो सोलिजोबदोंमोन दा बेखायनो आं प्रमद बर'खौसो बुंनो नागिरदों ब्रह्म बिथाङा अख्रां गावजासे हगारदोंमोन नो बड'लेण्ड नो रेस्ट बड'लेण्ड नङाबा जों जिराया बेबायदि एसेबां गोथार गोसोनि प्रमद बर'नि लिडार बै समाव बर' रायजो राजाफ्रा बिथांनि लेक्सार खोनाब्लानो गाबगुलायनाय दिनै बेबायदि मानसिया एसेबां गिदिर कमप्रमाइज खालामनो हादों एसेबां गिदिर थगायजानायखौ आजावनानै लानो हादों आं बेखौसो गोब्राब मोनदों आरो मा दा बेखायनो आङो सानदों दिनैनिफ्राय गर्जन बुंनाय बाथ्राखौ दालाथों प्रमद बुंनाय बाथ्राखौ दालाथों सोरबा आदा इउजि बुंनाय बाथ्राखौ दालाथों सोरबा जोंनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय बाथ्राखौ दालाथों जों साफ्रोमबो सोलायनाय बेक्ति गोग्गो गियानि सियान सोलो गोनां जों बर' माहारि जानांगोन आरो मा आं बेखौसो बुंनो लुबैदों रायजोफोरनि जोङो सोलो गोनां जानांगोन जोंनि मावनाय दांनाय जोंनि साननाय हनायनि आदब खायदाया सोलायनांगोन आङो सानो एखम्बा नायफ्लाङो बै बर'नि फिसा सावथुनफोरखौ नायो आं गोसो जानानै नायथारो आं एखम्बा बिथांमोननि सावथुन बानायनाय जाथ्रा एखेबारे कन्टेन्टआनो गैया टपिक्सआनो गैया गोदान एखेबारे माबा एजेन्डा बानायलाबायनानै बानायो बे बर'नि गिलु बालु जारिमिन दङ बेफोरखौनो मोनफा दफा बानायोब्ला बे आन्दलन खालामग्राफ्राबो थुलुंगाजागोन आरो हारिनि गोदोनि जारिमिनाबो रिमाइन्ड जाजागोन आङो बेफोरखौ सानो आरो नाथाय बिथांमोना फैया जानो हागौ बै बर'नि रायजो राजा बै समनि फिल्मखौ खानायब्ला गोबां खसाबफोरनि गोनां जायो गोबां अस्थ्रफोरनि गोनां जायो थाखा फैसानि गोनां बारा जायो खोमा बेखायनो खालामा खोमा सानो आं नाथाय आं नायो मोनसे जिनिसखौ गोदो उन्दैयावहाय सेंग्रा देरफुनायाव लांदां गान नायोमोन आं लांदां गानाव मोनसे दृश्यआ आंनि गोसोखौ सब समाय मानोबा गाज्रि मोनहैयोमोन आरो मा बे ओरैबायदि जेब्ला राजायानोसै गवा नोंसै माबांगो आंनि आखाइनिफ्राय नों दिनै गवा नोंसै माबांगो बे लाखा देगारा गेयाव मोनसे आरो मा गेंग्लें दावहा नाङो ओमफ्राय जेब्ला जेनहां जायो खारदोंलै रौनियाफोर होनो नोंथांमोना मालाबा सानफेरदों नामा खारदोंलै रौनियाफोर होनो बे खारदोंलै रौनियाफोर होननाया बै समनि बर'नि लांदां गानाव थाबथानायनि थायाखै रायजोफोर
दिनैबो दङ जोंनि मस्ट मडार्न बर'नि फिल्मफोराव सावथुनफोराव फिसा फिसा दिन्थिनाय सावथुनफोराव एखमबा काराटे एखमबा मार्शेल आर्ट एखमबा बुलायनायावहाय जों खोनायो बुलायनानै जेनहां जाबाथाय खारदोलै बन्दुफोर होननानै बुङो। बे खारदोलै होननायानोसै आरो मा बे खारदोलै होननायानोसै आरो मा बे खारदोलै होननायखौ सोरनिफ्राय सोलोङा बे बर' हारिया? खारदोलै रौनियाफोर सोरनिफ्राय सोलोङा बे बर' माहारियालाय? आं बेखौ बन्द खालामजानो लुबैदोंसै। जेखौ जों सानो जों बेखौनो मावो आरो जेखौ जों मावो आरो बेनो जोंनि फिथाइ। बेखायनो दिनैसिमबो बे बर'नि फिथाइया बेनो खोमा, थगायजानायनि अनगायै जेबो गैया। दा बेखायनो बे गोदान इयुन जोलैया जोंनि बिमा बिफाया गथ'फोरखौ फोरोंनांगोन आरोमा गिनाय खारदोलै हनै सिबौआ हनै सिखावा हनै उमुगा बेफोरखौ दा फोरों दा होनो। उन्दै गथ'आ जेब्ला खारगोन फोथाराव गोलैगोन हान्थु दोलागोन आयै फिसा हौवा सना रुफा होननानै बामखाङो। फरेनारफ्रा बेबायदि बामखाङा, गोलैगोन होनायलायगोन थैनोबो लायाबो बेखौहाय बामखाङा। हारसिङैनो मानजेद थुनजेद गसंथोनै आ होनानै बियो फैगोन। बेनो जाहैबाय गथ'फोरखौ फोरोंनाय फेदेरनाय आरो फोलावनाय। दा बेखायनो आं सानो जे बर'नि माखासे साननाय हनाय आदब खायदायानो जायाखिसै नामा? इसिबां लासिंसिं दिनै लेखा मानिखौनो लानानै फैदों जयन्ति खाथा बिथाङा जोंखौ फोरोंनो। आंथ' लाजिनायसो मोनदों। आं लाजिनाय मोनदों दिनै इउपिपिएलनि गिलौ गलौ लिडार दैदेनगिरिफ्रा एखेबारे माब्रैहाय बे बिजेपिनि रेजिमाव मिथिखा हखा गिलौ गलौ सिदुला कमप्रमाइज खालामजाबाय। जेबोआनो गैया जोंनावहाय बर'नि मोनसे नेरसोन हिसाबै ना अफिसार बर'नि रावानो सोलियो। दिनै बे बिटिआर गभर्नमेन्ट नंला, दिनै बे आसाम गभर्नमेन्टसो दिनै बिथाङा होनलांबाय। आंबो सानदोंमोन खोनासंबाय थानोबो लुबैदोंमोन, नाथाय जेसेबां जयन्ति खाटारा बुंदों एसेबां आंनि थैया गोदौदों आरो गावखौनो गाव लाजिनाय मोनबाय थादों। बेखायनो रायजोफोर आं ओरै सानदों आरो मा सिम्पल फर्मुला नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला डुवार्स मुभमेन्टआ ओंखारदों। डुवार्स मुभमेन्ट ओंखारनायनि खारना जाहैबाय नमेनक्लेचार। बड'लेण्ड नमेनक्लेचाराव बड'लेण्ड मोननो गोब्राब जासिगोन। जोंनि पपुलेसना खम, बर'नि पपुलेसना खम। रेभारेन्ड सिटि एन्जेलनि लिरनायखौ नोंथांमोना नाय। बिथांनि जे पपुलेसन पेटार्न होदों, दा बिनि रेशिय' बिनि लजिक बिनि सुबुं संख्या बारायनायखौ नायोबा एन्टायार नर्थ इस्टआव बर'आ 1 कौटिनि बारा। बर'आ 1 कौटिनि बारा दिनैनि दिनाव। नाथाय दिनै मानो बर'आ माइनरिटि जाखो? बे ट्राइबेल एलेनाव दिनै बर'आ मानो माइनरिटि जाखो? बे ट्राइबेलनि हायाव बर'नि सुबुं सानखोआ मानो खमायखो? सोरबा सर'निया जाबाय आं बर' नंलिया होनबाय, सोरबाया हिन्दु धोरोमखौ आजावनानै राजानि बंश जाबाय आंनि ट्राइबेल बर' मानो नहय मुई राज बंश आं राजफोरनि फिसा जाबाय मुई बर' मोसाहारि गयारि उमुक दैमारि नहय। बे गोबां खोथा। दा बेखायनो आं सानदों आरो मा जोङो खोब सोलो गोनां जानांगोन। आं बंशखौ होनदों दिनै नोंथांमोना इजराइलखौ गोसोखां। इजराइलाव जेबो गैलामोन, खालि मोनसे सानस्रिल' दङ, मोनसेल' सानस्रिल' दंमोन जाहैबाय बाइबेलनि बुंनाय राव I will bless you। गैला, खाजोब्बाय, सारा पृथिबियाव गोसारजोब्बाय आरो जादोंमोन हिटलारजों बुथारजाजोब्बाय। कमप्लिटलि खतम। नाथाय मोनसे बाथ्रा इसोरनि रावाव बुंनाय दङ जिउफोरखौ इसोरा बोर होजानाय। दा बे सानस्रिखौनो लानानै बिथांमोनहा दिनै सारा पृथिबियाव one of the most powerful country in the world। सारा पृथिबिखौ बे मोजोमसेल' हाया दिनै सालायनो हानाय केपासिटि बिथांमोनहाबो दङ। दा बिथांमोननि तुलनाखौ नायोब्ला जों बर'आ बिराद गिदिर दिनैबो।
दा बेखायनो जोंनि साननाय हनाया हारि सेमसिक जानांगोन, बर' सेमसिक जानांगोन, हारिखौ मोजां मोननांगोन आरो मा जों जेरावखि थाया मानो बेंगलावनो था, मेघालयावनो था, नेपालावनो था, बांलादेशआवनो था, बबेबा खनानि हादोरावनो थाया मानो जाथों जोङो बर' हारिखौ गोसोखांनांगोन। दिनै बे सानस्रिया जोंनियाव गैया, दिनै बे सानस्रिया जोंनियाव गैया। आं लेखा गोरों, आं गिदिर अफिसार, आं प्रफेसार, आं डाक्टार, आं इन्जिनियार, आं मानो आन्दलन खालामनो? नाथाय जिहुदिफ्रा, जिउसफ्रा, इजराइलफ्रा बेबायदि नङामोन। इनिसियेल स्टेटआव बिथांमोनाबो गोब्राब जादोंमोन। बे समाव मसाद होननाय मोनसे संगठन दंमोन जाहैदों। बे मसादआ इजराइलफोरखौहाय बबे बबे देशआव गोसारनानै दंमोन बिथांमोनखौ खावनानैबाबो लायनानै गावसिनि हायाव दोनफैफिनदों आरो मा सानसेखालि जयन्ती खातार बिथाङा बुंदों, गर्जन नोंसिनि बड'लेण्डआव बर'नि सुबुं सानखोआ खोब बाङाय, बड'लेण्ड जानो गोब्राब जागोन। बेखायनो नोंथांमोनहा बे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ लाबोदो आरो बड'लेण्डआव फार्म सोजोबदो आरो पपुलेसनखौ बुरजा खालामदो आरो रायजोखौ बिदो।